Johon karji nama बै Gundaya views गैथ जाम्बासो बियो नै नोङो बालनि एक्टर नोङो हेल' लोगोफोर माबोरै दं नोंथांमोना आसा खालाम नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं होननानै आंबो एसे मोजाङैनो दं ओमफ्रायहाय भिडिअ लाबोनो टाइम मोना जादों बिराद खामानि बिजि माने खामानि गोसा स' लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव बेजों लोगोसे ससे इन्ट्र' भिडिअ नुनानै मिथिखाबाय जानांगौ आं दिनै मानि सायाव लाना फैदों भिडिअखौ मा टपिक नङा होमबा दिनै बे भिडिअआ गोबां मानसिया बे भिडिअखौहाय बानायनानै हगारखाबाय थेवब्लाबो आंबो नोंथांमोननि गेजेराव स्राय फैबाय आरोखि लोगोफोर स' लोगोफोर नोंथांमोना जिथुनाखि बे इन्ट्र' भिडिअ आरो बेजों लोगोसे थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनाय भिडिअनिखौ आङो होयिनि सिगां नैबे मोनसे फट'खौ जिथुनाखि नोंथांमोना स्क्रिनाव नायबानो जाबाय बे भिडिअखौहाय फट'खौहाय आङो नुनानै ओरैबायदि माने रागा जोंदों दै जिथुनाखि बे सासे बा सानै उन्दै गथ' हिनजावसाफोर दा बिसोरखौ बोरै सिनायदों होनबा गाननाय ड्रेसाव दा बिसोरो बर'नि गानबाय नालाय दा बिथांमोना बर' जाहैबाय नङा होमबा दिनै बिसोरो माने बिरि सिगारेट खुगायाव सुखांलायनानै लादों अब्ला लोगोफोर नोंथांमोना बिनि सायावहाय मा बुंनो सानो नोंथांमोना कमेन्ट होनोबा दाबाव आंथ' ओरैबायदि सानो खनसे माने थालोआव था होबा बिमानि गाइखेर जानाया गफिनगोन नामा होननानै सानो आरोखि एकदम नामायल' फिसा माने उन्दै गथ'फोर दिनै बिसोरनो माबायदि माने ससियेल मिडियायावहाय गावखौ माबायदि देखायदों बैफोरबायदि मानसिया मा जाहैयो जोबनायाव मिथिगौ ना एसे गाव बैसो जायोबा ड्राग्स लाग्रा गान्जा सोबग्रा जुमाय गेलेग्रा बै मा होनो गिदिर क्लाब जुमाय लोंग्रा मोसाग्रा बैफोरबायदि क्लाबफ्राव थांग्रा जाहैयो लोगोफोर दा बेखायनो बेफोरबायदिखौहाय बिमा बिफाया एसे मोजाङै नोजोर लानांगौ गावनि फिसाफोरखौ हिनजावसा फिसाफोरखौहाय एसे नोजोर मोजाङै ला ओरैनो उदां हगारनो नाङा नै बेफोरबायदिखौ आं दिनैनि दिनाव बे भिडिअआव खावलायनो सानो लोगोफोर जोबोद दुखु मोनदों आरो रागाबो जोंदों आं जोंनि न'खरनि बा सोरबा जोंनि सिनायनायफोर बायदि जानाय मोनबाथ' बियो आंजों गलामोन लोगोफोर ओरैबायदि माने मा होनबावगोन जोंनि लाइमोन बर' गथ'फ्रा ओरैबायदि उन्दै गथ'फोर बैसोरबायदि मानसिया देरोब्ला मा जाहैगोन ड्राग्स लाग्रा ना दानिफ्रायनो बिसोरो बेबायदिब्ला देरबा मा जाहैगोन बिमा बिफानाव थाखा बायदिसिना लुथिग्रा जाहैगोन मोनाब्ला माबा मा होनो न'खराव दावराव दावसि बुलाय सुलाय खालामग्रा न'खरखौ गरम खालामग्रा बैफोरबायदि जाहैगोन आरो बेफोरबायदि मानसिया लोगोफोर स' लोगोफोर जोंहा बेखौ नोंथांमोना मा कमेन्ट होनो गोसो जायो कमेन्ट होनो हागोन दिनैनि दिनाव जोंनि लाइमोन गथ'फ्रा ओरैबायदि गाज्रि जालांजोब्बाय स' लोगोफोर जोंहा इन्ट्र' भिडिअआवहाय बै जिथुनाखि सासे बाजैया मा होनदोंमोन नोंथांमोना बे भिडिअखौ निस्सय नुखाबाय आरो नोंथांमोना नायनानै लादो Hey, सेंग्रा हकल एया बर' ছোৱালী বিয়া করবি बर' ছোৱালী এনেকা মজাকে গাহৰি শুকাই খুৱাম बर' ছোৱালী বিয়া কৰিলে এনেকা মজাকে গাহৰি শুকাই খাব পাবি গম পাইছা बर' ছোৱালী বিয়া কৰিবি बर' लोगोफोर नोंथांमोना नुबाय बाजैया मा बुंदों दा बिनि सायावनो जोंहा जन खारजिया ना जन खारजिया मा बुंदों नोंथांमोना बेखौबोथ' नुखाबाय नङा होमबा दिनै आङो बे बाजैखौ बुंनो सानोबा गोसो जायो नोंथाङा जिथुनाखि हाबा जाहैबाय बा गुबुनजों बा हाबा जादों बा सोरजों हाबा जादों आं बेखौ मिन्थिया नङा होमबा बर'जों जादों ना हारसाजों जादों ना बांगालजों जादों आं बेखौ मिन्थिया नाथाय फंसे बाथ्रा बे बाजैनि रावा ओरैबायदि माने गाज्रि जादों जेन माने जोंनि बर' हिनजावफोरखौ बा बर' सिख्लाफोरखौ हाबा लाब्ला मा मोनगोन माने बैफोरबायदि अमा बेदर एवनानै माने जाहोनो मोनजागोन बा मोनजागोन बैफोरबायदि बुंनाय जाहैदों आरो माने जोंनि बर' सिख्लाफोरा गासिबो माने गुबुन हारसा बांगालजों हाबा जाजोबनांसिगौ आरो बाजैनि बे साननाय बायदिब्ला बा बाजैनि बुंनाय रावा बैफोरबायदि जाहैबाय आरो स' जन खारजि जोंहा ब्रादारा मा बुंदों बेखौ नोंथांमोना नायदो माने बेलेग हारिया बेलेग जाथिया थारमाने अमा बेदर जानो लुबैदोंबा थारमाने जोंनि बर' हिनजावफोरखौ हाबा लानोनो थारमाने अमा बेदर संनाय जानो लुबैदोंबा बर' हिनजावफोरखौ ला डेट मिन्स व्हाट हुकान गाहरि खाबो कारणे बर' ছোৱালী लबि मा जाखो बे खोथाया मिनिखौ सानना नाय मा खोथा जाखो बे जेनेबा रुवाथि नामा जोंनि बर' आइजोफ्रा जोंनि बर' हिनजावफ्रा रुवाथि नामा मालाय जाथिजों थांनानै जों अमा गोरान बे माबानै संनानै जाहोयैनो जोंनि बर' आइजोफ्रा जाम्बि नामा रुवाथि नामा
ओमफ्राय गाव जे बे फुजा बर' ना मा नाम कुनु दिन दख'ना गाननायथ' भिडिअ नुफेरखाया आरो आं मोनसे खोथा बुंनो फुजा बर'खौ जुदि नोङो जुदि बर'जों हाबा जादोंबा थिगैनो दं जुदि बर'जों हाबा जायालासेनो नोङो जुदि नोङो मालायनि ड्रेस गानै गानै भिडिअ बानायदों बिदिब्ला नोङो जुदि मालाय जाथिजों हाबा जादोंबा टाइटेला गाबोननो सोलाय सारनेमा गाबोननो सोलाय नों मा सानदों एसटि खौ नों मोनबाय थागोन एसटिनि माइरं जानो सानदों नामा बर' टाइटेल लानानै बर'जों हाबा जादोंबाथ' थिगैनो दं आरो बर'जों हाबा जादोंमोनबा नोंनि ड्रेसा मानो बिदि नोंनि भिडिअखौथ' कुनु दिन दख'ना गानै नुफेरा ना बर' हिनजावफ्रा रुवाथि नामा फुजा बर' हिनजावफ्रा रुवाथि नामा जे मालाय जाथिनो जोङो थांनानै अमा बेदर संनानै जाहोयैनो इडियट बर' आइजोफोरखौ नेग्लेक्ट खालाम फुजा मिथिबाय बेलेगजों हाबा जादोंबा सारनेमा नोंनो सोलायनानै ला इडियट साला जानला माला नङा कन्टेन्ट लाबोयोबा मोजां लाबो नङाबा खिन्थु दिगदार दङ बुलशिट मा फोरोंनो मा फोरोंनो नागिरदों फुजा मा फोरोंनो नागिरदों मालाय जाथिजों हाबा जाहैजोबनांगौ अमा बेदर संनो थाखाय अमा बेदर संनाय अमा गोरान जाहोनो थाखाय जोंनि बर' आइजोफ्रा मालायजों हाबा जाहैनांगौ नामा केला कथा कब एसे केला नोंसोर कमेन्टसा बुंहर आरो मोनसे खोथा बुंबावनो बे मानसिखौ आनफल' खालामजोब गासिबो दिनैनो दानो आनफल' खालामजोब बेबायदि बर' आइजोफोरखौ फानग्रा साला दिनैनो आनफल' खालामजोब कार्जि ब्रादारा मा बुंबाय नोंथांमोनाथ' गोबाङा बिथांनियावहाय नुखाबाय गोबां भिउ जायो ब्रादारनि फेसबुक पेजाव नङा होमबा दिनैहाय जन कार्जि ब्रादारा मा बुंदों बिथांनि बुंनाया सैथो नंगौना नङा बेखौबो नोंथांमोना कमेन्ट होनो हागोन आरो बेजों लोगोसे जोंहा बाजै गावदाङा मा रिप्लाइ होखो नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरनो दाबाव बाजै गावदाङा ओरैबायदि माने रिप्लाइ होफिनबाय जन कार्जि ब्रादारखौलायनो बिथांनिया माने भिउस जायानो भिउ गैयानो 1K गाहामल' जायोनो नोंथांमोना स्क्रिनाव नायदो आरो गोबां मानसिफ्रा बिथांनि जिथुनाखि जन कार्जि ब्रादारनि फलोवार्स बिथांमोना मिन्थिखायो दिनै बिथांनि भिडिअफ्रा फोराव माने बिसिबां भिउ जायो बिसिबां शेयार जायो बिसिबां लाइक कमेन्ट ब्ला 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 नाथाय बाजै गावदाङा बेखौ सिनायानो खोमा नङा होमबा स' लोगोफोर नायदो गुन्दाया गुन्दा जि बै माबानि बर' फिल्मनि गुन्दाखौसो होनदों आङो जन कार्जि नामा बै गुन्दाया भिउस गैथारा एक्टर जानाबो फिल्मनि गुन्दा जानाबो भिउस गैथारा कन्ट्रभार्सियाव सोलिनानै मालायनि भिडिअखौ लानानै कन्ट्रभार्सियाव सोलिनो लुगैनानै भिउस लानो लुगैग्रासो इयो जाम्बाखा बिनि भिडिअआव 1K 2Kल' भिउस मालायनि भिडिअखौ लानानै कन्ट्रभार्सियाव सोलिनो होननानै बियो मालायनि भिडिअखौ लायो गावनो होनदो खेबसे थास' बिबारनि भिडिअआ मानो शेयार खालामो नोंसोरो मानो लाइक होयो नोंसोरनो मानो रायो मानो नायो बि मालाय नोंसोर रायबाबो माबाबो फैसा खामायगासिनोसो इदिसो होनदोंमोन इयो माने बिनि मेन टारगेटआनो जाबाय फैसा खामायनाय जाम्बासो बियो नै नोङो बालनि एक्टर नोङो नेवहाय बेखौसो बुंनो सानो माने बाजै जानो जा जिखुनुआनो जा ना दिनैनि दिनाव गावनि बर'खौहाय मोनसे हमथानोसो नाजानांगौ बा गुबुन जातिजों हाबा जानाय बा सोरजोंबा थांनाय बैफोरबायदिखौ बादा होनोसो नांगौ दिनैनि दिनाव बैफोरबायदि बाजैमोन बायदिया दिनैनि दिनाव ससियेल मिडियायाव फै जों बादा होआ नङा होमबा फैनानै खिन्थु बेफोरबायदि गाज्रि नलेज होनाया बिराद रं टटेलि रं आरोखि दिनै बेफोरबायदि माने सोरखौबा गाइड होनाय बैफोरबायदि माने जोंनि बर'नि जाथि बा बर' सिख्लाफोरखौ गुबुन सेंग्राफोरा माने गोसो थोनानै लांफैजोब आरो बर' सिख्लाफोरखौ माने हारसा बांगाल बेफोरबायदि खालामहैजोब होननानै बेफोरबायदि फोरोंनाय जाहैदों आरोखि स' लोगोफोर बेबो बर' रावजों बुङाखै नङा होमबा हारसा रावजों बुंदों दा आङो जोबनायाव बेखौनो बुंनो सानबावो लोगोफोर जिथुनाखि बै आङो सिगाङावहाय भिडिअ होदों भिडिअआवहाय सानैसो सिख्ला बा गथ'फोरखौहाय जिथुनाखि सिगारेट सोबनाय बेफोरबायदि फटक लानानै पस्ट होनाय बेफोरबायदि
खौहाय माने मोनबाय बायोब्ला सोरबा गावनि बिमा बिफाफ्रा एसे मोजाङै दबथायना लाबा गावनि फिसा फिसौफोरखौ फिसाजो फिसाला उन्दै उन्दैफोरखौ बेफोरबायदि नुयोब्ला एसे ध्यान माने हो मेगन नोजोर हो बा मोजाङै बुजायलायनानै दोन आरोना बेफोरबायदि हगारलायनो नाङा स' लोगोफोर बेबायदिखौ बेयावनो फोजोबबाय थेंक इउ सो माच फर वाचिं माय भिडिअ लाभ इउ अल बाय बाय